FPP long live! FPP long live! Anjali Dimari long live! Anjali Dimari long live! Pradip Kumar Brahma long live! Pradip Kumar Brahma long live! Jagadish Pusumotari long live! Jagadish Pusumotari long live! Banso Dimari long live! Banso Dimari long live! Zakir Hussain long live! Zakir Hussain long live! FPP long live! FPP long live! FPP long live! United Forum of XNDF-नि नाजानायजों बा बानजायनायाव दिनै गोदान मोनसे राजखान्थि हान्जानि जोनोम जाबाय बे बुब्लियाव मा फोरमायगोन? थारैनो दिनै जारिमिनारि सान जों जोबोद रंजादों मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि गेजेराव गोदान मोनसे पलिटिकल पार्टी रिजनाल पलिटिकल पार्टी जायनि मुंखौ जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड सर्ट गुसुङै एपीबी जों दोननाय जादों आरो बेखौ जोङो सोरजिनो हानानै थारैनो जों गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला बुहुमाव जों जेब्ला जारिमिनखौ नायो जोङो बुजि मोनो जेरावनो गोदान गोदान माने संगठनफोर जोनोम मोनो जेरावनो गोदान गोदान पलिटिकल पार्टीफोर जोनोम मोनो बेयाव मोनथाम जाहोनखौ जोङो डाइरेक्टलि नुयो जेराव जेंना थायो बेयावनो गोदान पलिटिकल पार्टीबो जोनोम मोनो जेराव जारिमिन थायो बेयावनो गोदान आफादफोरबो जोनोम मोनो जेराव सिमां थायो बेयावनो गोदान पलिटिकल पार्टी बा आफादफोर दिनै बुहुमाव जोनोम मोननायखौ जोङो जारिमिन महरै नुनो मोनो थारैनो जोंहा बे मोनथाम जोंजों लोगोसे दङ XNDF-नि जुजिनाय बा जोंजों लोगोसे दिनै बे मोनथामबो दङ जोंहा जेंना दङ गोथां जेंना जोंनि दैदेनगिरिफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जोंनि लोगोफोरनि केसफोरा उइथड्र जायाखै जोंनि बिटिसि हालामाव थानाय गोबां लाइमोनफोरा दिनै बेकार प्रब्लेमाव माने गोग्लैनानै दङ जोंनि हा हुनि गोबां जोंहा जेंना दङ बेबायदि गोथां जेंनाफोर जोंजों थानायखाय जों गोदान मोनसे पलिटिकल पार्टी दिनै जों जोनोम होदों आरो मोनसेया जाहैबाय जोंहा जारिमिन दङ 34 बोसोरनि मोनसे दुखुनांथावना आरो गिख्रंथाव मोनसे जारिमिन जाय जारिमिनखौ दिनै जोंहा नायफाफिननांगौनि गेदेर बिबान दङ दिनै बिनि बे जारिमिनाबो जोंहा थानायखाय दिनैनि दिनाव गोदान मोनसे पलिटिकल पार्टी जोनोम मोनदों आरो जोंहा सिमां दङ जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जोंनि मुंख्लंफोरा जि थै जिउ बावबाय बिथांमोना जि हास्थायनानै गावनि थै आरो जिउखौ होनानै गालांबाय जोंनि हानि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय मानसिनि थाखाय बेखौ दिनै जोङो कन्टिनिउ खालामनायनि मोनसे गोथार जोंहा सिमां दङ बेवहाय दिनै जोङो बे मोनसे रिजनाल पार्टी जोनोम होनो मोननानै थारैनो जोङो गोजोननाय मोनदों एनडिएफबि होननानै बुङोब्ला बेखौ बर'फोरनिल' होनना बुङोमोन दा बिथांमोननि नाजानायाव दिनै बे पलिटिकेल पार्टीया दाजाबाय बेखौ गुबुनारिफ्रा माबायदियै अनसायगोन बेनि सायाव नोंथांमोना मा फोथायनाय लानानै आवगायगोन बे थारैनो एनडिएफबि होनब्ला बर' जाथिल' नङा जोङो आसामाव थानाय गासै जाथि जनगोष्ठिया लोगोसे नांनानै बे हाथियारनि दावहाखौबो खालामदोंमोन दिनैसिमबो जोंजों लोगोसे राभा सम्प्रदायनिफ्राय दङ दिनैसिमबो जोंजों लोगोसे गार' सम्प्रदायनिफ्राय दङ दिनैसिमबो जोंजों लोगोसे कार्बि सम्प्रदायनिफ्राय दङ आसामाव जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठि दङ गासैबो जोंनो लोगोसे दङ जोंनि दावहायाव सोरबाया डाइरेक्ट फैनो हायाखै खिन्थु इनडाइरेक्टलि जोंखौ सहाय खालामदों जोंनि मुभमेन्टआव दिनै जों जायफोरनिफ्राय अनसुंथाइफोर मोनदों सोरमोन बिसोरलाय जोंनि ओनसोलाव थानाय मारवारि जोंनि ओनसोलाव थानाय बेंगलि जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठिया जोंखौ सहाय खालामदोंखा बेयावहाय जोंनि गिख्रंथाव मोनसे दावहायावबो जोंखौ जिहेतु सहाय खालामदों नैबे पलिटिकेलनि माने राजखान्थियारि नोजोरजों बा राजखान्थियारि आफादजों जोनोम होनानै खामानि मावनायाव आरो जोंखौ सापर्ट होयि जेबो माने बाथ्रायानो गैया जेबो जाहोनानो थानो हाया खारन बै समाव जोंखौ सापर्ट खालामोबा आर्मि पुलिसनि गुलि जानो गोनां जायोमोन बुख्रुब जानो गोनां जायोमोन जेलाव थानो गोनां जायोमोन नाथाय दिनै जोंनि बे गोदान मोनसे राजखान्थिनि जे थांखि बेयावथ' दिनै जोंखौ सहाय खालामनायाव रावबो गिनो गोनां गैया अब्ला दिनै जोङो बै 34 बोसोरनि जारिमिनखौ नायफाफिननानै गोख्रोङै आरो सिदायै बुंनो हायो जोंजों लोगोसे बिटिसिआव थानाय गासै जाथि जनगोष्ठिया 100% सापर्ट खालामगोन आरो खालामखाबायबो थादों नैबे जों दानायसिम जों सफैनो हानायनि आन्दोआवनो गुबुन हारिनि सुबुंफोराबो जोंखौ सापर्ट खालामदों आरो मानो होननानै बुङोबा दिनै एनडिएफबिआ जि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी फर्म खालामदों आरो एनडिएफबिआ बे गोदानै जोनोम मोननाय बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ मोजां मोनसे थांखि लानानै गासैबो हारि माहारिखौ बोननानै जोङो राजखान्थिखौ जों आवगायलांनो नागिरदों स्पेसियेलि मोनसे बाथ्रा आं दिनै मिडियानि गेजेरजों बुंनो हास्थायदों बिटिसि होननानै बुङोबा 75% एसटि रिजार्भ 25% जेनेरेलफोरनि थाखाय बेयाव जोंहा 40टा समस्ति दङ 30टाया एसटिफोरनि थाखाय 10टानि मोनबाया जेनेरेल मोनबाया अपेन आरो बे जिनिसखौ हमथाबनानैनो नैबे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ जों आवगायगोन आरो बे जोंनि जि रिजार्भेसन माने पलिसि बा भारतनि संबिधाना जोंनो बिटिसिआव जिबायदि होबाय बे मोन्थायखौ लानानैनो जों गासै जाथि जनगोष्ठिखौ लाफानानै आवगायगोन आरो बे बयखौबो लानानै आवगायनाय मोनसे पलिटिक्सआव जों बयनिबो सहायखौ मोनगोन होननानै जोङो फोथायदों बोहैथि बोसोरनिनो सेप्तेम्बर अक्ट'बर दाननि गेजेराव बिटिसि बिसायख'थिया जागोननि इसाराखौ जों मोननाय जादों बे बिसायख'थियाव नैबे गोदान हानजाया बाहागो लागोन नामा थारैनो पलिटिकेल पार्टीया जुदि इलेक्सनाव बाहागो लायाबा बियो जेबो ओंथि गैया फैबाय थानाय जानो गोनां बिटिसिनि जि बिसायख'थि बेयाव जोङो 40टायावबो जोङो केन्डिडेटफोर होगोन आरो जोङो बादायगोन आरो जोंहा फोथायनाय दङ जोङो मेजिक नाम्बार लानानै जोङो बिटिसिआव सरकार जों गठन खालामगोन
आरो मोनसे बाथ्रा दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों दिनै उदालगुरियाव स्पेसियेलि रिहन दैमारि त्रिदिप दैमारि बिथांमोना जोंखौ बिजेपिनि बि टिम होननानै बर' गामि गामि थांनानै बुंगासिनो दङ दिनै जोंनो फोरमान जोङो बुंनो नागिरदों रायजोनि गेजेराव जोंनि बे दिनैनि पार्टि डिक्लेरेसन बे प्रग्रामा सालबारियाव जोंहा जानो गोनांमोन कलेज फिल्डआव आरो बेफोर गासैबो पारमिसननिफ्राय लानानै जोंनि जे माने जगार जों जुगुद खालामनाय गासैबो पेन्डेल जानाय लोंनाय साउन्ड सिस्टेम जिखिनि नांगौ मोनसे फारिलाइयाव बेफोर गासैखौबो जों थिग खालामबायमोन मैया हरनि गेजेराव पुलिसा फैनानै दिनै बे पेन्डेलफोरखौ सिफायदों आरो बेयाव प्रग्राम जानो मोना होननानै बिथांमोना बादा होफैदों जायनि थाखाय जोङो बे बरबरि गोदोनि एनडिपिनि डिजिगनेटेड केम्प बेयाव दिनै जोंनि बे फारिलाइखौ खुंनो गोनां जादों आरो दिनै बेयो फोरमान जों जुदि सोरनिबा बिटि मोनबा सोरबाया जुदि जोंखौ बेकिं खालामनानै जोङो पलिटिकेल पार्टि दानायमोनब्ला दिनैनि बे लन्चिं सेरेमनिया जों मानो जायगायाव खुंनो हायासै जों जेराव खुंनो होननानै नाजादोंमोन थ' बेवहाय जों माखासे दैदेनगिरिफोर जायफ्रा जोंखौ गाज्रि मुं सुनानै माने जोनोम जानाय समावनो जोंखौ एबनर्मेल खालामना दोननो नागिरदों जोंखौ सिफायनो नागिरदों दिनै बिथांमोनखौ जोङो गोरा गोख्रोङै बुंदों जोङो खुनु सोरनिबा थुनज्लायनायाव बा सोरनिबा बेकिं लानानै जोङो सोरनिबा सापर्ट लानानै जों बे गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होआखै आरो स्पेसियेलि अदालगुरिनि रायजो राजाफोर जायफोरा दिनै बेबायदि दैदेनगिरिनि बाथ्राफोरखौ खोनादों बिथांमोना जोंखौ बिजेपिनि बि टिम होननानै बुंदों बिजेपिनिफ्राय कोटि कोटि थाखा लानानै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होनो नागिरबावदों होननानैबो बिथांमोना डाइरेक्टलि जोंखौ बुंदों दा बेवहाय जोंहा प्रुफ थानायखाय जों बुंदों दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोना जोंखौ बिदि नंखाय बाखाय बाथ्रा बांसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै जों मोजां मोनसे थांखि जाय जेंनाखौ दिनै जों सुफुंनो जाय थांखिखौ दिनै जोङो मावफुंनो थाखाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि जोनोम होदों बेयाव जोंखौ गाज्रि गाब होनानै जेबो मुलाम्फा गैया रायजो राजाखौ मा खावलायनो सानदों थारैनो रायजो राजाफोरखौ जोङो बे समाव खावलायगोन जोंनि मोनफ्रोमबो थांखि बिथांखियाव रायजो राजाफोरा जोंजों लोगोसे हेफाजाब होनांगोन दिनै जों नुखादों जोङो बे पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होयैनि सिगांनो जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठिया रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय गजानो लुबैयो दिनै बे जोंनि मोनसे गोदोरथार थांखि बेजों लोगोसे जोंनि 64 जन एनआइए नांनानै दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जाय बिमा बिफाया बोराय बुरै अबस्था समाव गावनि गथ'खौ जेलनिफ्राय फैसिगोन होननानै नेनानै दिनै मेंनानै दङ बिथांमोनखौ जों दिहुनबोनो थाखाय जों जुजिगोन खारन बिथांमोनखौ लाखिनाया दिनै पलिटिकेल पावारासो हमथानानै दोनदों बेवहाय रायजो राजाफोरा जोंखौ अनसायखादों मोनसे बेलायाव खालि दिनै जों राजखान्थि माने पार्टि गैयैखाय बा इलेक्सननि कनसेप्टआ गैयैखायसो बियो गोदान जागोन रायजो राजानि थाखाय आरो जों जेब्ला रायजो राजानो मोजाङै फोरमायना होनो हागोन अब्ला खोथा गैया मेजरिटि रायजो राजाफोरा जोंखौ सापर्ट खालामगोन आरो जोंहा फोथायनाय दङ आरो बे समाव आङो साफ्रोम रायजो राजाफोरखौ जोंनि जानानै खामानि मावनो थाखाय गुरैयै खावलायहरदों मानो होननानै बुङोब्ला जोंहा दिनै प्राइमारि गैया ब्लक कमिटि गैया डिस्ट्रिक्ट कमिटि गैया सेन्ट्रेल कमिटि दिनै फुल प्लेजेड जायाखै बेवहाय बे माने जिल्लानि बेफोरबायदि बिबानफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो मानसि नांगोन मोजां मानसि खावलायदों रायजो राजाफ्रा बेबायदि बिबानफोरखौबो लाफैगोन होननानै नोंथांमोना जुदि देरहायोबोला नोंथांमोननि फार्स्ट एजेन्डाया मा जागोन बिटिसिआव थानाय गासै जाथि जनगोष्ठिनि जि जेंना बेफोरखौ दिनै जोङो रायजोजों सावरायलायनानै जोङो आवगायलांगोन दिनैनि थारिखआव आं बेखौ बुंजोबनो हाया खारन समजों लोगोसे जों गासैखौबो मोनलांगोन बेवहाय जिया जोंनि थाखाय मावथारनांगौ खामानि बेखौ जों सिगां मावगोन थेंक इउ